थाफानानै बेरायनाय मा राभा मा गार' मा टिवा मा खान्थि ना सनवाल गासिबो ट्राइबेलफ्रानो बिजेपिआव थानानै खामानि मावनाया दा बर्तमान बोथोरा चिराबानफोरखौ ट्राइबेल माहारिनि मोनथाय ट्राइबेलनि अधिकारखौ जाफुंसार होनायाव आरोबाव मदद होसिनबावनानै देरहासार होनो थाखाय आं बिथांमोनखौ जाफैनायनि थाखाय जायखिजाया रायजो राजाफोर समाया बिराद अलखद आरो समखौ जोङो ओरैनो हगारहरनो हानाय नङा। सम थासान्दियाव जों बयबो साखाफारा जानानै गाबथाना लाखिनांगोन आरो बयबो मिथिजोबखाबाय जोंनि दानि बर्तमाननि आसाम सरकारनि जा बिजेपि सरकार आरो बिजेपि दलनि जितु माने थांखि बे थांखिफ्रा ट्राइबेल बिरोधी मुस्लिम बिरोधी जिकुनु जोंनि जनजातिफोरनि बिरोधी मोनसे खामानि मावगासिनो दं। जाय हक जोङो दा बेफोरखौ गैया खालामनो थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' माहारिया जाय जाय मानसिफ्रा जोंनि बुजिया सोमजिया बिजेपि दलाव हाबनानै दं दिनैहाय जों गैया जाबा बै बिजेपि दलाव थानाय हारसिं मोनखोमायोबा बे आलादा खोथा बेबो बर'सो जों गैयाबा बेहाबो गैया जागोन बेबो ट्राइबेलसो। सम थासान्दियाव बिजेपिजों थाफानानै बेरायनाय मा राभा मा गार' मा टिवा मा खान्थि ना सनवाल गासिबो ट्राइबेलफ्रानो बिजेपिआव थानानै खामानि मावनाया दा बर्तमान बोथोरा थिग नङा। जिहेतु बिजेपि सरकारा बिजेपि दला ट्राइबेल बिरोधी खामानि मावगासिनो दं आरो ट्राइबेल बिरोधी मावग्रा मोनसे दल ट्राइबेल माहारि जानानै जाय मोनसे लोब्बा जानानै खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौ आं नैबे टेबोलनिफ्राय खावलायहरनो लुबैदों बिथांमोना जाहाथे समय थासान्दियावनो ज्राब गारनानै जोंनि बिपि दलाव जगदान जानानै फैगोन 22 तारिखआव जानो गोनां बिसायख'थियाव गावबागाव मूल्यबान भटखौ ट्राइबेल माहारिनि मोनथाय ट्राइबेलनि अधिकारखौ जाफुंसार होनायाव आरोबाव मदद होसिनबावनानै देरहासार होनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायहरबाय। बाथ्राया बेनो मात्र थगायनाय आं दहायनो बुंखादों जोंनि बुहुमाव जेसेबां बर' माहारि दं बेनि गेजेराव देरसिन थगायनायनि गोहोखौ इसोरा प्रमद बर'नो हरदों। बे बिटिआरआ मोनसे थगायनाय। दा बिटिआरनि सुइजारलेण्ड ससमानि बे फिल्म दंखौ नायबाय नोंसोरो नुबाय ससमा गलांनाय सिनेमाया मबाइलाव दंना सोरबा सोरबा नुबाय थाने दुथां सेंग्राया मटर साइकेलजों हिउ हिउ थांगासिनो दं सासे उनाव जिरायहोना ससमाखौ गोदो बर'फ्रा देबसिखौ होनोमोन ससमा गोसोमखौ बे बैसो जानायफ्रा देबसिखौ होनोमोन दाथ' बे मिथिनाय नंला देबसिखौ होनोमोन बे गगल्सखौ गोसोमखौ सासेना गलांबाय उनाव जिरायगाना सासे जाम्बाया मोननानै बिराद हख्रावबाय आदामोन ससमा गलांबाय नायसनथाराखिसै होलांबाय बिसोरो जाम्बाया सानबाय एसे गाननानै नायनोसै दा न'आव थिक थिक थायोनो होननानै गाननानै नायबाय बे आयौ बिबार बारि बिराद गिदिर गिदिर बिल्डिं गारि घोड़ा खाथला जाहाज ताहाज दंलाजोबो जै ससमाखौ खेवबाय सोरनिबा अमा गुन्द्रा गिसि सोरनिबा माइफुं गोबाय सोरनिबा गय गाय बायस' खोन्दा दै खुबाय बिदि नुयो। मानो खालामदों बेखौ प्रमद बर'नि सुइजारलेण्डखौ तासुल्य खालामनानै असनमान होदों सेंग्राफ्रा थावबो बे लाजिनो रोङा बेथ' जोब्बाय। दा दानिया जोंनि बिटिसिआव हिसाब गैयै साख्रि होगोन होनबाय साख्रियाथ' मोनाखिसै रावबो घरे घरे साख्रि न'खर न'खर साख्रि होनो होनबाय साख्रिया साबसे मोनखो दाख्लि फेरेंगिया फरेस्टआव साख्रि होबाय जोंनि एनडिपि बिदा फंबायफ्रा फेरेंगानि दैदेननायाव गाव सोनानै दोननाय एनजिअनि बेसेबा बुरजा सेंग्राफोर खाखि गाननानै हाग्रा बेङो बिसोर एनजिअ बे एनजिअखौ बुंबाय बियो बेनिफ्रायनो 300 जनसोखौ सोखागोन आं होनलायदोंमोन जाहैदों बेसोर बिराद आसा खालामबाय इन्टारभिउबो होबाय नाथाय बै एनजिअ सेंग्राफ्रा सासेबो मोनाखिसै साख्रिखौनो मोनांसुनो मोनाखिसै गावनि फिसाजो जारिमिना 1 नाम्बाराव मोनबाय आरो गावनि फिनि हिनजावा मोनबाय सासेयाव 15 लाख ग्रेड 1 फरेस्टारा 15 लाख फरेस्ट गार्डआ 12 लाख हाई स्कुलनि मास्टारा जेनेरेला 25 लाख ट्राइबेलफ्रा 15 लाख जाय मानसिया 7 नाम्बारल' मोनदों बे मास्टार साख्रि मोनबाय
जाय मानसिया 8 नाम्बार गाल' मोनदों बे फरेस्ट गार्ड साख्रि मोनबाय जाय मानसिया 200 नाम्बार मोननानै फार्स्ट क्लास पास जादों बे साख्रिखौ मोनाखिसै जायनि नखराव बे साख्रिखौ मोनोब्ला बे गोरिब सेंग्रा 200 नाम्बार मोननानै पास जानाय नखराव साख्रि मोनसे मोनोमोनब्ला बे नखरा उन्नति जानायनि लामायाव फैगौमोन जायनो साख्रिखौ नांथारगौ बे मोनाखिसै जाय गोसो गोथारजों परीक्षा होनाय बे साख्रि मोनाखिसै जाय बिखा फर्दनानै 15 लाख साननानै होग्रा नखराव जेबो अभाब गैखाया साख्रि गैयाबाबो जायो बेसो मोनबाय दा जोंनो मानो नांगौ फेरेंगानि दैदेननायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव कोनो एनडिपि सेंग्रा सासेयाव साख्रिखौ मोननो हायाखिसै 15 लाखखौ होनो हायाखिसै मास्टार साख्रिखौथ' गोरिब सेंग्रा गोरिब नखरनि मानसिया बिराद गोसो होना फरायो आङो सासेल' पापा मा आफाया खामला मावो आइया मुजिरा मावो दिनै आं सिरियास भाबै फरायाबा आइ आफानि खामानि मावना आंखौ जाहोनायाव अट'ले थांगोन साननानै गोरिब नखरनि सेंग्राफ्रा बिराद साबधान आरो डिसिप्लिन भाबै फरायनानै पास जायो धोनि नखरनि मानसिया लाभलिंआ बेरायनानै टाइम खाथायो बेहा टाइम खाथायनांगौ समय गैया दिनै बेबा सिरियास फरायनानै 100 मोननांगौ 200 नाम्बार मोनबाय बे मोननाय मानसिया दिनै मानो साख्रिखौ मोनदिया दा जिर' टलारेन्ट होनदों बिसोरो जोंनाव खुनु 2 नाम्बार गैया भ्रष्टाचार गैया होनदों बिसोरो खोनासं रायजो राजाफोर साफा जोंनि बड'लेण्डनि फैसाखौ उत्सव फाथिनानै जाजोब्बाय माबा माने नलेज फेस्टिभेलनो माबा बड'लेण्ड फेस्टिभेलनो माबा दुरान कापा जाहैबाय एजुकेशन डिपार्टमेन्टनि 35 कोटी टाका जोंनि एजुकेशन डिपार्टमेन्टखौ डेभलपमेन्ट खालामनो थाखाय 35 करोड़ टाका दायित्व खालामदोंमोन बेखौ बलजों गावनानै सेस खालामबाय जों बल जानायखौ सुथ्रु जायाखै बलखौ नांगौ किन्तु जेराव बाहायनांगौ बाव बाहायाखै आरो बेनिफ्राय जोंनि सिलिगुरियाव मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ बे गेस्ट हाउसनि दामा मात्र 3 कोटी बेलान्सफोरमोन नुनाय न'नि दामा मात्र 3 कोटील' खरसा जादों सम्बलपुरा थाव सुनै फुनबाय 12 कोटीनि सुनै रं फुननाया बेना 12 कोटी न'खौ लुथारनायानो 3 कोटील' दा बांलायाव बुंदों बेखौनो जेराव बुङो कल्यातिकी गुटी बर' माने खांख्रि गलामरे बेगरासो जुदि माखौ जानो मोदोमानो गैया बेबादि जाहैबाय न'आनो 3 कोटीनि न'खा थाव सुनै रं फुननाया बेना 12 कोटी टाका दा बे रोखोम जुदि खालामनानै जोंनि रायजोनि मोनथाय जोंनि नामै फैनाय फैसाखौ आखाइ थाइनैजों बिसोर बाहायबाय दा मस्जिद कबरस्तान क्लाब बाथौ न' ब्रह्म मन्दिर 2 लाख रानगासिनो दं चेकनि माबाया आंनाव मोनसे दङ HDFCनि चेकआ आरो ओरैबायदि जाहैबाय এই চেকটা ইলেকশনে পরে বাইর করবে আগে বলতো ইলেকশনनि उनावसो बख'नो मोनो फैसाखौ बे फैसाया नंगौना नङा 2 लाख रानलागासिनो दं माने गावसोर बिमा बिफानि माइ फानना राननाय बायदि फैसाखौ चेकखौ जेरै मोनो एरै बख'ना रानलागासिनो दं दा लासिं जाबाय कुनुदिन शासन खालामफेरनो मोनफेरै आरो बियो नित्यन्त गोरिब नखरनि मानसि खयला जावोमोन प्रमद बर'आ मोनसे समाव खामलाबो मावदों बियो खामला मावनानै खय बानायाव खयला खनि शिलंआव बियो खयलाबो जावैदों लास्टआवसो बे खायदा कौशल थगायनानै BSc पास जाना आफसोस जिरायनो मोनग्रो मोना माहाजोन जाबाय दा बेखायनो दुखुनांथाव जोंनि मानसिफ्रा बुजिनांसिगौ फैगोन 22 तारिखआव जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो जोंनि BPF दलनि सायख'जानाय बिसाथि बिथां उइलियाम नार्जारी बिथांखौनो नांगालनि सावगारियाव नोंथांमोननि साफ्रोमनिबो जोंनि बेसेन गोसा भटखौ बिथांनि मुङै नांगाल सावगारियाव बुनानै बिथांखौ माने बिराद बिपुल भटआव देरहासार होगोन आसा फालिनानै आं आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।